88 मायथाइनि 14 सेप्तेम्बराव एनडिपिनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बिथांनि मुङाव दिनैनि सानखौ एनडिपि नि दैदेनगिरि बिथांमोना आरो दायो बारग' दैदेनगिरि बिथांमोना मुंख्लं सान महरै फालिबोदों। आरो देग्लाय बोसोरनि मुंख्लं सानखौ काजियामाथियाव जोबोद गाजा गोमजायै फालिदों। जों बेवहाय बयबो बाहागो लाफैदों। आङो एनडिपिनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बिथांनि सोरगोआरि जिउनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। लोगोसे बिथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानिसिम आंनि अनसायनायखौ बावहरदों। आरो बिथांजों लोगोसे जेसेबां मुंख्लंफोर जोंनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांबाय, साफ्रोमबो मुंख्लंनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों। लोगोसे बिथांमोननि न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अनसायनाय आरो मोजां मोननायखौ आङो बावहरदों। जोंनि हारियाव सेक्रिफाइसनि मोनसे जारिमिन दङ आरो बे मुंख्लंफोरनि थै आरो बिथांमोननि जिउ बावनायनि थाखायनो दिनै जोंनि माहारिया मुलुगाव गावनि राव थुनलाइ हारिमु आरो सिनायथिखौ लानानै थांनानै थानो हाबाय। जोबोद बादायलायनाय मुगायावबो रांखान्थि समाजखान्थि गासैबो बिथिङाव जोङो लासै लासै दावगालांनो हादों। आरो बिनि थाखायनो जोङो माहारिनि साफ्रोमबो सुबुंखौ आं खावलायो जे जोंनि मुंख्लंफोरखौ जाहाथे रावबो बावनानै थाङा। जोङो सरकारनि फारसेनिफ्राय मुंख्लंफोरनि थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि लागासिनो दङ। जाय मुंख्लं न'खरफ्रा एक्सग्रेसिया मोनाखै बिथांमोननि एक्सग्रेसियाखौ होनायनि थाखाय थाबैनो जोङो माखासे बेब'स्थाखौ लागासिनो दङ आरो पर्जायक्रमे जोङो होलांगासिनो दङ। दा फैबाय थानाय समाव माहारिखौ दानांगौनि बेलायाव मुंख्लंफोरनि जि सिमांमोन, मुंख्लंफोरनि जि थांखिमोन जे हारिया फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगोन, जों सरकार दानायनि उनाव जों हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो बेवहाय जेबो गोनो गोथो गैया। बिटिआर गोरोबथाया 100% इमप्लिमेन्ट जानांगौ, सिमाया सानजाहा अरनांगौ, गामिया आरोबाव हाबबावनांगौ। आरो लोगोसे जिफोर गोहोफोरखौ मोनदों बे गोहोफोरखौ थाबैनो जोङो कनस्टिटिउसननि एमेन्डमेन्टनि गेजेरजों लाबोनानै हारिखौ गोख्रों मोनसे हारि दानो थाखाय जोङो खामानिफोरखौ मावगासिनो दङ। जेलाव थानाय बिथांमोननि थाखायबो जोङो जोबोद सिरियास। बिथांमोनखौ बर'नो थाखाय जोङो फ्रिकुवेन्टलि आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायलायगासिनो दङ। दा बेयो मोनसे जुडिसियेल प्रसेस, थेवबो बबे खायदाजों एबा बबे पलिसिजों बिथांमोनखौ बर'नो हायो बेवहाय जोंबो रायलायनायाव जोङो बयबो एनि टाइम जोङो गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दङ। आंहा फोथायनाय दङ जोङो बिथांमोनखौबो खम समनि गेजेरावनो उदां अख्रांनि खाथियाव माने सिङाव लाबोफिननो हागोन आरो हारियाव जोङो आद्रा थानाय खामानिखौ जयैनो मावलांनो हागोन। बांबुरगोरा ट्रास्टआ माखासे एनडिबि जोंहा माने जि मार्टियारफोर बिथांनि फेमिलि आरो दा जायफोर एनडिबि बिथांमोन दङ बिथांमोन सोरबाफोर साख्रि मोनै बा गोबां जेंनायाव थानाय बिथांनि न'खरफोरखौ साख्रि मोनै बा गोबां जेंनायाव थानाय बिथांनि न'खरफोरखौ सामलायनो थाखाय नायनो थाखाय एफा एनै फरायनायफ्राव मदद होनायनि खामानिफोरखौ मावगोन। बेबायदिनो मोनसे गिदिरथार थांखि लानानै दानाय जादों। दा बे ट्रास्टखौ लासैनो जोंनि बारग' एनडिबिनि बिथां दैदेनगिरिमोना बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो थाखाय हाबाफारि लादों। आरो बिनि थाखायनो EM Ranjit Basumatary बिथाङा 5 लाख आरो आंनि फारसेनिफ्राय 5 लाख 10 लाख रां ट्रास्टनो होनाय जादों। Thank you. बे ओनसोलाव दख'रा फरायसा आफादा मोनसे लाइब्रेरि बिथांमोना बुंदों। दा बेयाव 25 लाख रांनि मोनसे मोजां लाइब्रेरि लुनाय जागोन आरो ट्रास्टनि खामानियाबो सोलिगोन। गुबुन गुबुन माखासे लामा बायदिसिना होदों, बेखौ पर्जायक्रमै मावगोन। আজি।